थारैनो नों आंनि, नोंनि गोरबो आरो आंनि, थारैनो मोननैजों मोनसेल'। रोजासे सुबुंनि गेजेरावबो नागिरना मोनमारासै आं नोंनि अनगा गुबुन सोरखौबा। थारैनो आंनि मेगननि नोजोराव नोंल'सो समायना, जायखौ लाना रनसायो आं सानबोलावरिजों आबुं सिमां। बावनोथ' हाखाया नोंनि अननाय, बिखा फोरदानना बुंनाय नोंनि सोदोबफोर, रिंखांबाय थासैल' खोमा गुदि गुदि। अख्रां नांगा नांगा नोंनि बुंथिफोरा खालामो उरां फारां। सान हर खालि रनसायसै नोंजोंल' जिउनि सिमां। गोबां खोथाबो रायज्लायो नोंजों, थारैनो आं हारसिंबो मोना गावखौ। माब्लाबा सोंथि सिखारो गोसोआव, बायलुं गोसोजों जिउनि सोमोन्दै साननाया आवगा जाना थायोब्ला थेर बेथेर जालांफिनगोन नामा सानस्रिफोरा आंनि। थारैनो सोद्रोम बारा बिरलांमारोब्ला आंनि मेगनजों नायगिदिंगोन सोरगिदिं। गोथार फोथायनायजों गिख्रंथाव फिथिगाजोंब्लाबो सिरियै नोंखौ गावनि खालामनो।